खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजआव लाइभ भिडिअनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्रा बिथाङा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै जि समाव डिस्क्रिमिनेशन बैखम्य जादों जोङो जेब्लायबो आवाज जोङो दैखांनो गणतान्त्रिक भाबै आरो सरकारा खोनासंनो बाध्य जादों दा बे बिथिङाव कार्बि आंलं जिल्लायाव बा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिङाव बर' फिसाफोरा उदांस्रिनि सिगांनिफ्रायनो बेयाव रायजो जानानै दं आरो 1951 मायथाइयाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल जेब्ला सिक्रिडेल सोरजिनाय जायो आरो नर्थ काश्मीर हिल माने अट'नमास काउन्सिल जेब्ला सोरजिनाय जायो बे डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिनि समनि सिगांनिफ्रायनो बर' सुबुंफ्रा बे ओनसोलाव रायजो जानाय दं आरो जुदि जोङो नायो कार्बि आंलंआव 50निफ्राय 60 रोजानि बारा बेयाव बर' सुबुंनि पपुलेसन गैया बेखिनियाल' बेयाव दं आरो बर' सुबुंनि सुबुं अनजिमायाबो गोबां बेयाव बाङाखै खारन बर'नि जि फेमिलि प्लेनिं आरो जि दानि जि पपुलेसन ग्रोथ बियो जथेस्थ माने जोंनि पपुलेसन ग्रोथआ खम जालांगासिनो दङ मालाबा थैनायनि संख्या बारायदों जोनोमनि हारा खमायदों आरो बिनि थाखायनो बे मोनसे थासारियाव एन्टायर बर' हारिया दिनै पपुलेसन बिथिंखौ नायोब्ला जों बेबायदि नुयो दा कार्बि आंलंनि बर' कसारि जि बर' सुबुंफोरा जि बेयाव जुग जुगनिफ्राय थांनानै दङ आरो बिथांमोना दिनै हाजोआरि एसटिनि मर्यादाखौ दिनैसिमबो मोननो हायाखै 2003 सनाव कार्बि आंलंनि बर' कसारिनि थाखाय हाजोआरि मर्यादानि थाखाय एकर्डआव लिरनाय जादोंमोन बिटिसि सुक्तियाव आरो 2020 सुक्ति जाजासिम जिहेतु बे दफाया इमप्लिमेन्टेसन जायासै बा बियो बे मर्यादाखौ माने जोङो मोननो हायाखै 2020नि 27 जानुवारिनि बे एकर्डआव फिन खेबसेबाव कार्बि आंलंनि बर'फोरनि बर' कसारिनि एसटि मर्यादानि मेटार खोथाखौ बेयाव रोखायै लिरफिननाय जादों आरो भारत सरकारखौ बै समावनो जोंनि दैदेनगिरिफ्रा एकर्ड सिगनेटरि लिडारफ्रा क्लियारलि बुंनाय जादोंमोन जे जि सुक्तिनि धारा बायदि आधाराव बे जेंनाया जोबनांगौ दिनै जोबासै फिन बेखायनो बे दफाखौ जोङो लाबोफिननो बाध्य जादों आरो भारत सरकारनि कमिटमेन्टआ जाहैबाय जे कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' कसारि बर' सुबुंफोरनो एसटि हिलनि मर्यादा होगोन बे मोनसे बिथिं आरो जोङो जुदि कार्बि आंलंनि अट'नमास काउन्सिलनि गोलाव समनि जुदि बेयाव गुबुन सरकार फैदों मालाबा कंग्रेसनि मालाबा एएसडिसिनि सरकार फैदों मालाबा दिनै बिजेपिनि माने बेयाव काउन्सिल सरकार दङ गुबुन हान्जाया गुबुन दैदेनगिरिनि नेतृत्वआव कार्बि आंलं काउन्सिलाव सरकार दाजादों आरो बै समाव जयन्त रम्पिया जि समाव कार्बि आंलं काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारमोन 1991आव बेयाव मोनसे सिद्धांत डिसिसन लानाय जादोंमोन सिइसिआव मोनसे रिजलिउसन लानाय जादोंमोन जे कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' कसारि सुबुंफोरनो हाजोआरि मर्यादा होनायनि थाखाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिइसिआ रिकमेन्डेसन खालामो आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम आरो टाइम टु टाइम एजिपिनि जि मोनसे सरकार दंमोन बे एजिपिनि सरकाराबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हाजोआरि एसटिनि जि डिमान्ड आरो बिथांमोननो जे एसटि हिलनि मर्यादा होनांगौ बेखौबो बिथांमोना समर्थन खालामदों आरो भारत सरकारनो रिकमेन्डेसन आरो प्रप'जालखौ दैथायहरदों दा रिसेन्टलि जों नुबाय जे 2003नि एकर्डआव एसटि हिलनि दफाया दङ 2020नि एकर्डआव एसटि हिलनि दफाया दङ जे हिलाव बर'फोरा हिलनि माने ट्राइबेलनि स्टेटासखौ मोननांगौ आरो कार्बि एकर्ड जि रिसेन्टलि जाबायमोन 7 आर्म्स रिभलिउसनारि प्रोभिजन बेयावबो बे खोथाया क्लियारलि मेनसन दङ जे प्लेन्सआव कार्बिफोरनो माने प्लेननि ट्राइबेल होनांगौ दा कार्बि सुबुंफोरनो प्लेननि ट्राइबेल होनायाव प्लेननि ट्राइबेलफोरा कुनु डिमट गैया जोङो स्पष्ट नीतिजों अल आसाम ट्राइबेल संघ आरो 19टा ट्राइबेलनि प्लेन्सनि जि अर्गेनाइजेशनफोर दङ जोङो बेयाव माने
पजिटिभलि बिथांमोनखौ मदद होदों आरो जानांगौनि थाखाय जों सरकारखौ दाबि दैखांदों नाथाय एसटि हिल मर्यादा कार्बि आंलंआव मोननांगौनि थाखाय खोब टेकफुलि बै समनि आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा कसियासलि आरो सिनसियारलि जोङो आगान सुरनो गोनां जादों कारना जाबाय बेयावनो माखासे आफादफोरा बेखौ लुबैजाया दिनै प्लेन्सआव कार्बिफोरा प्लेननि ट्राइबेल मोननांगौ हिलाव बर'फोरा हिलनि ट्राइबेल मोननांगौ भाइस भार्सा मोनसे मेकानिजम तैयार खालामनाय जादों आरो बे मेकानिजमनि आधाराव होम डिपार्टमेन्टआ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनो बर'आ एसटि हिलनि मर्यादा मोननांगौनि थाखाय गासै माने जिखिनि प्रसेसखौ कमप्लिट खालामनानै ट्राइबेल माने एफेयार्स डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होनानै दोनदों थेवबो दिनै पार्लियामेन्टआव बे बिला फैनांगौमोन फिसा ट्राइबेलफोरखौ अल ओभार इन्डियायाव प्राय 15टासो साब ट्राइबखौ खालामनाय जाबाय बर'आ अलरेडि जोङो माने अल ओभार इन्डिया जों ट्राइबेल आसामाव जोङो प्लेन्स ट्राइब दा हिल ट्राइबनि मर्यादाखौल' बेयाव सोफादेरनांगौ आरो बे खालामनायाव जोंहा जेबो माने रावनिबो उसुबिदा जाया किन्तु बेखौनो बावैसो मोनसे जोङो थासारि नुबाय जे जोंनि आथिखालाव जाय कार्बि आंलंआव जे सरकार दं आं मुंखौ लानो सानाखै भेरि माच सेन्सिटिभ इस्यु बे सरकारा बेखौ बे रिकमेन्डेसनखौ 1991 नि रिकमेन्डेसनखौ बेखौ नाल एन्ड भइड खालामनानै बेखौ उइथड्र खालामनायनि रिजोलिउसन बिथांमोना लादों आरो लानायनि उनाव गुबुन आफादफ्रा बेखौ डिमान्ड होदों होननानै बिथांमोना लादों किन्तु दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' जों गासैनिबो रायलायनाय आरो इनिसिएटिभआव आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायनानै नैबे जे रिजोलिउसन बिथांमोना लादोंमोन उइथड्र खालामनानै बेखौ बादा होनायनि जे रिजोलिउसन बेखौ जोङो उनाव राताराति हरनि गेजेरावनो दैखांहोफिननो हानाय बा बेखौ माने बे डिसिसनखौ उइथड्र खालामफिननायनि मोनसे फिन डिसिसन बिथांमोना लाफिननो गोनां जादों दा बेखायनो कार्बि सुबुंफोरजों बर' सुबुङा जेबो सुथुर गैया किन्तु बिथांमोननियाव मालाबा बेबायदि थासारि जायो बेबायदि सानो जे कार्बिनि अधिकारखौ बर'फोरा दखल खालामगोन नामा किन्तु व्हेरेस दिनै बर' बड'लेण्डआव जेरैबायदि जोंनि माने ट्राइबेलनि जे मर्यादा आरो अधिकार बेयाव दिनै जेरैबायदि एनक्रचमेन्ट जादों बेयाव गुबुन जेरै थासारि सोमजिदों बयबो सानो जे जोङो अधिकार मोनाखै जों अधिकारनिफ्राय बन्चित जादों आरो दिनै बर' सुबुंफ्राबो ट्राइबेल जानानैबो दिनैबो जोङो बबेबा सेक्टराव दाबो जों फिल जायो जों बहाबा बन्चित जादों नामा बहाबा जोङो अधिकारनिफ्राय जोङो मोनाखै नामा आरो बेफोरखौ लानानै जोङो माखासे प्लेनिं परिकल्पना खालामनानै जों आवगायलाङो दा कार्बि सुबुंफोरा दिनै बेयाव बिहारि बिथांमोननि जे मोनसे एनक्रचमेन्ट लेन्डनि इस्यु दिनै मोनसे कनफ्लिक्ट जों नुजादों गुबुन कमिउनिटिजों कनफ्लिक्ट नुजानायखौ जोङो नुनो मोन्दों किन्तु बिथांमोना बर'आ जिहेतु ट्राइबेल कार्बियाबो जिहेतु ट्राइबेल आरो बे बिथिङाव बर'खौ बिथांमोना मालाबाबो सुथुर होननानै साननाङामोन किन्तु बिथांमोननियावबो माखासे फेक्टर्सफोर दङ माखासे एजेन्सिसफोर दङ जायफोरा बर'फोरखौ लानानै जेब्लाबो बिथांमोना सानो जे बर'आ जुदि एडभान्स जायोब्ला बिथांमोननि अधिकारा खर्ब जागोन नामा आरो बे खोथाखौ लानानै कार्बि आंलंनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार तुलिराम ब्रह्मन बिथांमोननो जोङो स्पष्टबादि खोथा जोङो बुंदों जे बर'आ कार्बि आंलंआव जोङो नोंथांमोननि थाखाय जों फेक्टर नङा नोंथांमोननि थाखाय जों इस्यु नङा आरो कार्बि स्टुडेन्ट एस'सिएशन जिखिनि दङ जोंनि CC2आ कअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामाव जायफोर दङ आरो जायफोरा प्लेनाव ट्राइबेल नागिरनानै KSA आफादा दिनै हाबा मावबाय थादों बिथांमोनाबो जोंजों मददाव दं जे हाजोनि मर्यादा बर'फोरा मोननांगौ हायेननि मर्यादा कार्बिफोरा मोननांगौ दा रायलायनानै जों स्पष्ट खोथाखौ जोङो फोरमायसेयावबो दिनै आगस्तानि कामसा होननाय सासे सुबुङा माने मोनसे उल्था थासारि सृष्टि खालामनानै जाय हाया बर'निखा बेबो 1 बिगाल' हा आरो बे हाया बर' सुबुंनिनो आरो बे सुबुङा जाय कार्बि सुबुङा बे हाखौ सेनो फैदोंमोन बे सुबुङा गुबुन एजेन्सिजों लोगो जानानै बेबायदि हा सेयै फाननायनि बिथांनि रेकर्ड दङ आरो बे खोथाखौ लानानै जेब्ला जोङो 125 एमेन्डमेन्टखौ लानानै दिल्लीयाव जोङो मानगोनां स्टेट होम एफेयार्सनि मन्त्रि नित्यानन्द रायखौ लोगो हमनो थांदोंमोन कार्बि आंलंनि जोंनि आथिखालनि चिफ आरो बिथांमोननि MLA आरो बिथांमोननि जि डिफुनि जि MP
बिथांखौ लोगो हमनानै जों बे खोथाफोरखौ शेयार खालामदों आरो बे बेलायाव बिथांमोना उनाव बुजिनो हादों जे बे इस्युफोरखौ जों रिजल्भ खालामनांगोन बर' कार्बिजों जुदि गावस्रानानै डिभाइड जानानै जों थायोब्ला ट्राइबेल जों जुदि गोजान जानानै थायोब्ला जोंनि भबिष्यतआ मालाबा मोजां जानाय नङा बेखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो जोङो बेखौ बिथांमोननि फिलिंसखौ होदों आरो बे बिथिङाव जनिं टिकाटाराबो पजिटिभ मोनसे खोथा बुंदों जे बिथाङा माने सिनियर मस्ट आइएस अफिसारमोन दा रिटायार जाबाय जे बर' आरो कार्बि जे ट्राइबेला जे इउनाइटेडलि थानांगोन आरो बेयाव बर'फोरा दिनै फरेस्ट राइट एक्टनि आधाराव हा मोननांगौ बेयाव जि हा हुनि जि जेंना दङ थासारि दङ बे सुस्रांजानांगौ बे गासै खोथाफोरखौ जोङो कार्बि काउन्सिलनि मानगोनांसि बिथांनो जोङो मोजाङै रोखायै फोरमायदों दा बेखायनो बेफोर इस्युफोरा खोब कसियासलि आरो सिनसियारलि थांनो गोनां आरो बेखायनो गोबां ससियेल मिडियायाव गोबाङा डिसकास खालायो दिनै बयबो गावबा गाव एंगलजों स्टाडि खालामो एसेसमेन्ट खालामो आरो रियेल फेक्ट रियेल खोथाखौ मिथियालासिनो गोबां समाव गोबां माखासे नेगेटिभ खोथाफोरखौ बा जेफोर रियेलिटिनि आधाराव नङा बे खोथाफोरखौसो गोबां बांसावनानै दिनै जोंनि गौथुमफोरखौ आफादफोरखौ गोबाङा माने सोंखारनायखौ जों नुनो मोनो किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादा सिङाव थानानै जेरैबायदि जोङो गेब्लेनायनि गेजेरजोंब्लाबो जों गावनि सिनस्रियाव गसंथानानै बेफोर जेंनाफोरखौ जाहाथे बर' आइ आफाया कुनु कारनाव कुनु जायगायाव सार्भाइभेलनि क्राइसिस जाया बिनि थाखाय जों जेब्लाबो नोजोर होबोदों आरो हाबा मावबोदों दा बेखायनो कार्बि आंलंनि बर' फिसाफोरनि जि मोनसे मर्यादा बिथांमोननि जि लं जि बार्निं इस्यु आरो बे मोनसे थांना थानायनि मोनसे लाइफ लाइन आरो बे मर्यादाखौ मोनाब्ला जों गासै सोलोंथाइ बिथिङाव रांखान्थि बिथिङाव इमप्लयमेन्ट बिथिङाव जोंनि राजखान्थियारि आरो संबिधानिक बिथिङाव जोङो माने दिनै बन्सित जागासिनो दं आरो बेखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा दिसपुराव थानाय बर' दैदेनगिरिफोर दिल्लीयाव थानाय बर' दैदेनगिरिफोर बिटिआर काउन्सिलाव थानाय बर' दैदेनगिरिफोरजों जों टाइम टु टाइम जों सावरायदों जे कार्बि आंलंनि जेंना जेंसिखौ जोङो वान्स फर अल जुदि खेबसे जोङो सुस्रांनानै होनो हायोब्ला बर' हारिया जोङो 1 घन्टाबाबो कार्बि आंलंनि जेंना माने सुस्रांजानायनि उनाव जोङो मोजाङै उन्दुलांनो हागोन आं बेखौ जेब्लाबो सानो आरो बे जोंनि मोनसे गिदिर मोनसे थांखि आरो सिमां जि सिमांखौ लानानै बड'फाया बै समावनो रेस्ट खालामदोंमोन बड'लेण्ड आलादा रायजोनि समाव आरो बेनि उननि समाव बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जेब्लाबो बेखौ रेस्ट खालामनांगोन बे मोनसे बिथिं गुबुन मोनसेया जाहैबाय जे राभा असम अट'नमास काउन्सिलाव आथिखालाव बर' फिसाफ्रा गोबां रायजो जानानै दङ बे काउन्सिलनि सिंनि आधा माने गामियानो बर'फोरजों बुंफबनानै थानाय आरो बड'लेण्डआवबो बिटिआरआवबो राभा सुबुंफोरा दङ बर' राभा डिमासा कार्बिनि सोमोन्दोआ जथेस्थ' खाथि आरो बेखायनो जों जेरावखि थाया मानो ट्राइबेला ट्राइबेलनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों गोरोबलायनानै थानायखौ जों लुबैयो दा दिनैनि समाव बड'लेण्डआव थानाय राभा सुबुंफोरनो जास्टिस आरो न्याय बिथांमोननि अधिकारनि खोथाखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखिनानै हाबा मावगासिनो दं हाबा मावलांदों आरो जों इउनाइटेडलि ट्राइबेल हिसाबै जोङो बेयाव माने खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोननि फरायसा आफाद जोंनि फरायसा आफादजों जों ज' ज' खामानि मावगासिनो दं दा राभा असम अट'नमास काउन्सिलाव गवालपारा दुधनैनिफ्राय लानानै बक' साउथ कामरुपनिफ्राय लानानै जिखिनि बर' ओनसोल बर' सुबुंफोर दङ राभा माने हारिनि सुबुंफोरजों जों संसार जानाय जोंनि जिउ खुंनायाव जों गोरोबलायनानै दङ नाथाय बे इस्युफोरानो जोंखौ मालाबा मालाबा जोंनि गेजेराव माने कनफ्लिक्ट मालाबा डिबेट डिसकासनाव कनफ्लिक्ट मालाबा जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेजफोरखौ लानानै जोंनियाव बे खोथाफोरा कुइसनफ्रा फैयो दा बेखायनो रिसेन्टलि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दिनै जोंनि इन्टारिम काउन्सिल दाबाय बिनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ थांनाय 2020 सननि जोबनाय पार्टिं आरो 2021आव इन्टारिम काउन्सिल दानायनिफ्रायनो गासै 36टा समस्तिखौ लानानै गामि नटिफिकेसननि खामानिखौ बर' कसारि काउन्सिलनि बिथांनि काउन्सिलनि चिफ डेपुटि चिफनिफ्राय लानानै गासै इएमफोरा हाबा मावदों एबसुआ हाबा मावदों इउबिपिअ इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसना हाबा मावदों दा बेखौ मोगथाङाव जोङो समस्ति दानानै नटिफिकेसन खालामनो हायोब्लासो बर' कसारि
बे जे अट'नमास काउन्सिलनि पूर्णांग अट'नमास स्टेटासा मोनसे लिगेल आरो मोनसे इलेक्टेड काउन्सिलखौ जों मोननो हागोन दा बेखायनो जोंनि हाबा मावनायाव कन्टिनिउ सोलिगासिनो नाथाय फिसा फिसा माखासे खोथाखौ लानानै दिनै राभा हासंखौ लानानै राभा दल संगठनफ्रा बिथांमोनाबो जातीयताबादी माने लामाजों फैनाय जातीयताबादीखौ आधार खालामनानै बिथांमोनाबो हाबा मावदों गोबां माखासे समाव सोमावसारनाय जादों जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारदोंमोन दा बर' फिसाफोरनि साननाय आरो लुबैनाया जाहैबाय जे बर' कसारी काउन्सिलाव जों बयबो थानो मोननांगौ आरो बेखायनो आसामाव थानाय माने 6 शिड्युलनि बायजोआव गासैबो बर' फिसाफ्रा सेटेलाइट काउन्सिलाव थानो मोननांगौ बे बयनिबो एकमत एक सिन्ता आरो बे स्पिरिटखौनो लानानै जोङो आसाम सरकार भारत सरकारजों जों खामानि मावगासिनो दङ जे गासै बर' ओनसोल बर' गामिफोरखौ आसाम सरकारा नटिफाइ खालामनायनि गेजेरजों बे काउन्सिलखौ पूर्णांग मर्यादा होनांगौ नाथाय गुबुन फारसेथिं राभा आफाद राभा दल संगठन आरो राभा हासं जि जोंहा काउन्सिल दङ बिनि सिटनिफ्राय लानानै बे काउन्सिलनि जेसेबां दङ बे बिथांमोना 6 शिड्युल दाबि खालामनानै सोमावसारबोदों आरो 6 शिड्युल आन्दोलनजों बिथांमोना भारत सरकारनियाव दाबिदों आसाम सरकारनियाव दाबिदों आरो राभा हासं अट'नमास काउन्सिलनि माखासे सेन्सिटिभ माने सारिखिमा बे सोरगिदिंखौ नायनानै बेयाव जिहेतु इलिगेल इनफिल्ट्रेशन जादों बे जिहेतु मानकासार बांलादेश धुबुरीनि नियारेस्ट आरो वेस्ट गवालपारा साउथ गवालपारा जदिव बेयाव गार' हिल दङ तथापि होमब्लाबो बेयाव बे दिगा जथेस्थ भालनारेबल आरो बिनि लेन्ड प्रटेक्शन बेयाव थानाय ट्राइबेलफोरनि आइडेन्टिटी राभा बर' गार' बे गासैनिबो आइडेन्टिटीखौ लानानै दिनै भारत सरकार आसाम सरकाराबो सानाखै नङा सानदों जे बेखौ बे ओनसोलखौ बोरै प्रटेक्शन खालामनो हायो दा बेखायनो बिथांमोना दाबिनाय बायदि आसाम सरकारा रिकमेन्डेशन हरदों भारत सरकारनिसिम जे बे ओनसोलखौ 6 शिड्युल हिसाबै डिक्लेयार खालामनांगौ बा भारत सरकारा 6 शिड्युलनि मर्यादा होनांगौ किन्तु भारत सरकारा माब्ला बेखौ 6 शिड्युलनि मर्यादा होगोन माला बिनि स्टेटासखौ होगोन बा दानानै होगोन बे आल्टिमेटलि भारत सरकारनिसो मेटार बा भारतनि जि बिथांमोननि होम डिपार्टमेन्ट दङ बे बिथांमोननि आल्टिमेट माने सिद्धांत हिसाबैसो बेयो जागोन दा बेखायनो बे खोथाखौ लानानै दिनै नैबे जि सलुसन बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बे लेभेलाव भिलेज नटिफिकेशननि सलुसना जथेस्थ दिनै लेंदि जानानै थाबाय आरो बिनि समाधाननि थाखाय गिबि मन्थ्रिखौ जों खावलायदों आरो गिबि मन्थ्रिखौ जों खावलायनायाव मोननै खोथाखौ जों स्पष्टयै बुंदों जे बर' कसारी काउन्सिलाव बर' सुबुंफोरा थानो लुबैयो आरो बिनि थाखाय बिनि मर्यादाखौ होनांगौ आरो राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 शिड्युल जि दाबिदों बेयावबो जोङो बादा होआखै किन्तु 6 शिड्युला माला जागोन दिनैनो जों बुंनो हाया आरो जेब्लासिम 6 शिड्युल जाया बर' सुबुंफोरा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानो मोननांगौ आरो जेब्ला राभा हासंखौ 6 शिड्युल खालामनाय जागोन 6 शिड्युल माने ट्राइबेलनि काउन्सिल बेयाव ट्राइबेला इकुवेल राइट्स इकुवेल मर्यादा मोनगोन जाहाथे बेयाव राभा बर' बयनिबो माने जि मर्यादा बिनि अधिकारा जाहाथे इकुवेल थायो बे खोथाखौ जोङो नोजोर बोनानै आसाम सरकारजों जों सावरायदों आरो बे खोथाखौ आङो रोखायै बुंगोन बड'लेण्डआव बिटिआरआव बर'फोरा बिग ब्रादार आरो गासैखौबो लानानै जोङो जयै थांनांगोन आरो बड'लेण्डनि बिटिआरनि सार्थनि थाखाय हाबा मावनांगोन बर' कसारी काउन्सिला एक्सक्लुसिभलि बर'फोरनि थाखाय आरो बेयाव बर'आनो बेयाव किं मेकार बेयाव गुबुन हारिनि कुनु खोथायानो फैया कारण बर' गामिखौ लानानैसो काउन्सिलखौ सेटेलाइट दानाय जादों राभा हासं अट'नमास काउन्सिलाव राभाफोरा बिग ब्रादारनि रलखौ प्ले खालामनांगोन आरो बेखायनो जों आरसुजों टाइम टु टाइम जों रायलायबाय थादों जे नोंथांमोना बर' गार' गासैखौबो लानानै बयनिबो इकुवेल राइट्स इकुवेल प्रिभिलेज होनायनि गेजेरजों जुदि अनलायलायनायनि गेजेरजों बिश्वासनि गेजेरजों जातीयताबादनि आधारखौ लानानै जोंनि राव थुनलाइ जोंनि संबिधानिक आरो राजनीतिक अधिकारखौ जों जुदि इकुवेलि लांनो हायोब्ला बेयाव कुनु डिबेट आरो बेयाव कुनु माने कनफ्लिक्ट फैनायनि खोथा गैया कार्बि आंलंआवबो सेम बेयाव कार्बिफोरा बिग ब्रादार आरो बेयाव थानाय आदार जिखिनि ट्राइबेल दङ बे ट्राइबेलफोरखौ बर' थाबाय बेयाव गुबुन गुबुन दिनै दङ बिथांमोनखौ लानानै जयै बिथांमोना बिग ब्रादारनि रलखौ लानानै थांनांगोन दा बेखायनो
फैबाय थानाय समाव जों आसा खालामदों जे कार्बि आंलं आरो राभा असमनि जि क्रुसियेल जि मोनसे थासारि बेखौ जों गोख्रैनो समाधान खालामनो हागोन आरो दिनै आं बे मोननै इस्युखौ बुंनाया जिखिनिखौ बुंनो हायो आं बर' आइ आफा रायजो राजानो फोरमायबाय खारन बे दिगखौ लानानै जों सिरियासलि खामानि मावदों गोबांनियाव बे खोथाखौ जोङो अपेनलि बुंनो हाया आरो माखासे बुंनो हायै माखासे खोथाफोर दङ जे खोथाफोरा कनफिडेन्सियेल आरो बेखौ जोङो सरकारजों जिहेतु जों खोब टेक्टिकेलि सरकारखौ जों प्रेसार बिल्डिं खालामनानै जोंनि जेंना जोंनि अधिकार आरो आसामाव थानाय गासै बर' आइ आफानि आइडेन्टिटि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि अधिकारनि सार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावगोन आरो बे बिथिङाव जोङो गासैखौबो बिसास आरो माने जातीयताबादनि आधाराव जोङो लामा हान्थिलांनायखौनो दिनैनि टाइमनि राइट डिसिसन होननानै जोङो जेब्लायबो सानो गोजोन्थों खुलुमबाय